Hello guys, खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव गासैखौबो बरायनाय थाबाय। दिनै आं मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। स' बिदिब्ला आंनि दिनैनि ब्लग भिडिअखौहाय नायलांबाय थादो आरोना लोगोफोर। आं मा देखायलांगोन आंनि भिडिअनि गेजेरजों अननानै जोबजासिम नायलांबाय थादो। बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना। थौदो लोगोफोर नायलांबाय थादो। लोगोफोर नेमकि दं इयावहाय नेमकि ओमफ्राय मिथाइ गोरान मा लाबोदों गाइखेरबो दं गाइखेर आरो सिनि माने जोंहा दिनै न'आव खोथिया फुदो आरोना माइ गायनो खोथिया फुदों दिनै हाजिरा दङ साबा हाजिरा दङ ओमफ्राय आं बे साहा फुदुंसै आरोना दायो नै मिथाइजों साहा फुदुंनानै फोथाराव लांनोसै लोगोफोर नायलांबाय था। जोंहाना माइ गायनाया लास्ट जायो खोमा आरोना मालाय बेलेग गारियाबो दावराव बेलेगफोरा गायखांजोब्बायानो जोंहानियानो दैयाबो थाब राना नालाय जोंहानिया दहायावदि मा होनो दहा माने बिलोआवनो होनजायो आरोना लोगोफोर दैया गोथौ थाब राना बे दहानिया जोब्बाथाय जोंहाबो गैला आरोना बेनो लास्ट ओमफ्राय नैबे जाबाय अमा बेदरबो नै अमा बेदर नैबे अमा बेदर आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौहाय दायो न'आव जानो एवगोन ओमफ्राय आं गिबियावनो आङो साहा फुदुंग्रोनोसै साहा लांनायनि टाइम जाबाय नालाय नायलांबाय थादों आरोना लोगोफोर नै साहा जाननोसै आं ओमफ्राय नै आङो बेदरखौ एसे रुफ्रामना लानोसै सारायाव बिखाबो दंदेरो आरोना बिखाबो दंदेरो saya गोदौबाय बेदराबो गोदौबाय जाबाय साया लांनो रेडि लाबाय नै काप सा रेडि जाबाय ओमफ्राय गय फाथै दै बथल नै गया साफा नै गया साफा जानो लुबैलायबाय आं गयखौ सोंसै थाबायनायखाय थाबाया गारा नै आंहा ओंखामाबो मोनबाय ओमफ्राय दायो साहा हैखांनानै बेदरखौ एवलायनोसै आङो बेदरखौ एवनोसै रुखांखाबाय आरोना पियाजखौ होफाखाबाय आं देखाबाय बानलु नै आरो बे मैगंखौहाय आङो सेरेबदो जानो बुरैफोरनो एवगोन आरोना नै बेदराबो मोनबाय बियो बेखौ मोनखांनानै आङो बेखौ एवनोसै गाराव लांनो नै बेदरा मोनबाय बिखाबो दंदेरो नै
लगायबाथाय ओमफ्राय नै मुलिया बेखौनो लांगोन सानैल' लोंग्राया नै मोनबाय बेयाव लांनोसै आं हायखांनानै नै फोथाराव लांनो जुबाय आरोना आं लाङा आइया लांगोन आं जुनानै होबाय मा गेलेदों नोंसोरलाय मा सलायदो मा गारिलाय मा गारि खासिनियाव देन्जार गारि मा गारि थिखांग्रा गारि नङा मा नायदों नोंसोरलाय गारिखौसो लादो आङो नोंसोर आंनि मबाइलावसो नायदों गारियालाय नोंसोरनावसो दंना खावला माखा गारिया नोंसोरनाव जफो आरो ओंखाम जाखांबाय आरोना ओमफ्राय जाखांनानै दसे लामायाव जफैबाय आं नै जा गरमखाना न'आवबो फेनाव बार थाबाय थानाया ओमफ्राय जाखांनानै लामायाव दसे जफैबाय आरोना ओमफ्राय ओंखाम जानायखौ लाबाय थायासै आं लामायाव एसे बार नांदो आरोना ओमफ्राय जफैबाय आं लामायाव एसे बार नांनायखाय बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ'आबो बेखिनियानोमोन ओमफ्राय मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होदो आरो सोरबाफोर गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय